नायलाय बिब' फंबाय होथारदों जानाया दे जानोसै आंबो जल्दी जानालै हामा नोङो बारा हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो ओंखाम जाहैग्रोदो एसे र' आं खिथानो आंना दोसो नारखायो बे हा गोनांखौनो माखै सिखाया सिखा आखायाव ब्लांथां सिखावखौ मोजां आरो जायो बार बेलाय माथो मालायदिसो हाखायो हासिगोन आयदा दंखायो गोरोङो रोंनायालाय रोंखायोमोन सिखायानो जायाबानो बेरलायलायनाय सिखावखायालाय खावसे हाबावनांगोन नाहाय थोनाय नङा बियो ओमफ्राय बेनो ओंख्रि बेनो भाजा दाख्लैबो माथो न'नि गोजायानो खुमब्रा थाइसे थोआखैनो रेबोबा बेयो खावसे हाखाबाव थाइसेबो दानखावना फैखाबाय मा जाखो सिखायालाय सिखाया मा जाखो सिखाबा मिस्ट्रिसो जाबाय बे सिखानि आखायाव फ्लां थांगोनबो गोबौथारोबा सिखायानो बे गोबौसो आराम जाबाय जानो लेमदो आसियासो गोदान मानसिया रहाय दोनथ'हाय दोनथ' होनबा मानिथारा बांद्राय जागोनदां एसे खावसेथिं फिसा गोबासिन खालाम chicken leg piece chicken leg piece nih आइजेंआ नायलाय आइजेंआ नै बेथ' मानसिनाव हाबलायगोन मेजेमखौ नायदो एन्जर मेजेम दंखायो नै मेजेमा मोजांबो लाया मोजांबो सिनाय नागिरो मेजेमखौ सिनाया बे मेजेमब्रा मेजेम गोजा नै आलासिफ्रा जाथ'वाखै आरो नैबे आब' उन्दैसिन ओमफ्राय नैबे आब'आनो आरो आब'नि बिजावजालि दे हाय होनहरदोब्रा दे जिबिका मोसादो ओंखाम जाथ'वाखै ओंखाम मोनजाथ'वाखै बिसोरो दा लास्टआव होगोन बिसोरनो ओंखामखौ दे जानोसै आंबो जल्दी जलफिया बाथोनखौ जागोन आं ओंखामखौनो दाबो जायाखै जलफि जाग्रोबावनो नागिरबाय बिसोरो ओंखामानो फैयो नै बिसोरना ओमफ्राय नोंलाय फैयाखै फैयाखैनोबा नों आंनो मायाथो लाबोनो ओरैनो मुस्कुलनानैसो जागोन
दाखालि जलफि लाबोनायानो नै दिनैसो थाइसे हरग्रो खामफ्लाय लाफानांगौ नै खामफ्लाय संख्रियाबो एसे मोजां ओमफ्राय नोङो बेखौ रानला बानलुखौ आइ नायलाय बिब' फंबाय होथारदों जानाया बेनानो असायसिन खावलाया नै ना गालथाव बायदिसो खावलाय गोसामार खोमाजों उखुन्दैखौ नायदो माला गोथाव मोनमारदों जाबो एसे गोसा सलिदसो आब्बा बेलेगावसो दंहायमोन नामा नों दहायो होमबा मोगथां रायजोआव फैदों दासो भैरबखुन्दआव बियारगादाव हैनोसै जोंहा नै लोगोफोर जानो लाखाबाय बियारगादाव हैनोसै आगैमोन फैदो लाखायाखै बियारगादाव हैनोसै भैरबखुन्दआव 100K खालामना होदो आगैमोन थाब थाबनो बियारगादाव हैनोसै ओमफ्राय भैरबखुन्दआव साफा खालामग्राफोरखौ लांफा भैरबखुन्दआव थांखांबाय आंबो ओंखाम जाबोदों बाबुलांदोंहाय आरो डाक्टारा लांदों डाक्टारा लांदों देलाय एसे ससमार गाबोनसो गाननायलाय बा मानो लायबावो मानो नांगौ खोसोमासो साबसिन खोसोमासो खोसोमासो साबसिन नो जानोसै आंहा जानालै हामा नोङो बारा दिनैसो जादों आङो देलाय सानजों बादि नांलाय माबा मोनसे प्राइस होगोन आं सोर बांसिन जानो हायो मा होगोन सिगां लाबोग्रो प्राइसखौ मिथिबासो बादिगोन दाना होगोनब्रा बेरे मोदै लोङो गोनां दा सासेयाव नै जाफैयासै रं नाम्बारसो रायलायबाय आं बियो आबाय मा मोनजादों ओंखाम जाबाय माथो ना अमा ना दाउ सोर संनाय आबै संनाय आरो सोर आबै हामफाया ए मा ओंख्रि होनदों खुमब्रा दाउ ओमफ्राय ना मैथा ए 80 बोसोर जाबाय जोंना आबैया 80 बोसोर बारबावबायसो दां ए नाफामखौ होफैयाखै हामफाया जायो बियो नाफामखौ गेसाव होफैनो नाफामखौ होफै देनां थैबा ओरैनो खुगायाव दौनायल'सो जागोन नै हामफाया नाफामखौ होफैबाय आबैनो मोनामदों नाफामालाय मोनामखागोन दा मालाय बर'नि फेभरेट लायबावसोनो मानसिफोरनि सोरनिबा आंथ' मोजां मोनथारा दे जादो लेट्स गेट स्टार्टेड आयौ जायनो लास्ट जाखाङो ओंखामखौ फोजोबनो हाया बिना माने दाउखि ओइ केमसि बिब' ओंखामा जा इउटिउब खुलिलायनाय जायो नामा ओइ नै हनै जिबिकायाबो जाजोब्बाय मालाय ओइनै रसमियाबो जाजोब्बाय ग' आखाय सिनो मोनथ'आ खुमब्राया फोजोबनांगौ बेदरा फोजोबनांगौ ओइ ग'
जासैबा फोजोब बेयाव नोंसिनि मास्टारफोराबो नुगोन गासिबो नुजोबगोन जायनो जानो हाया आरो नोंनि लोगोफ्राबो नोङो दाउखौ होनगोन जाजोब ओंखायनो जाजोबाबा हारामुनि जाबाय जाखायो मालाय एसे ओला जाखासिगोन जाखायो बयबो हेला हाय हाय होनदों हायनाय नुगासिनो दं ओइयाव आखाइ खिथादों रश्मिया एक्सेलेन्ट मारिबाय जिबिकाया फार्स्ट थांसिगोन जिबिकायाबो हारामुनियाथ' गेमसो बिब'आ बोरै जाखोथाय बोरै जाखो बियो गेमसो बिब'आ दिनै नुगासिनोथ' हिराखौ हनै ओइ संख्रिखौ लाबोलाय आबैनि गिलासा बोरो संख्रि ना मस्ला होआ मस्ला होआ मा होआ स्टिलनि गिलास दै दंलायथारोहाय नोंसोरनि आलासिफोरनि ना खरसाव मस्ला होनांगौ बेयावनो सुदो बेयावनो सुदो ओंखाम जाजोब्रा दे दोनबावनो दोन आखाइ सुदो मामा दंखायो बिमानो हैनो होदो आरो गैया लाबदा जामारबाय हिरामुनिया रश्मिया एक्सेलेन्ट मारिबाय संख्रि सोबाव रश्मि जायालै खननै लाबावदोंसो ओंखाम रश्मिया जिबिकाया वान थांबाय आरो रश्मिया एक्सेलेन्ट बेहा दाउखि ओमफ्राय गोबोरखि ओमफ्राय हारामुनि लोगोफोर हारामुनिया जेनबाय आलासि जाफैनाया नोंसिना माथो जलफिसो मोनजाबाय दे साथामजों बादिलाय सोर बांसिन जानो हायो जलफि गोखैखो ओमफ्रायथ' हनै सिरि सिरि आवाज गैलायै जाथारदों माइ हाबासो मोजां जागोन खोमा गोफा दंबावो एसे गोखै जानांगौ माइना गुरनि लावगि गुरनि बारा जाखायामोन बेगर बिनानै बदलाखौ लाथारबाय आरो बे जाद' गोब्राबथार नांथागोन बे बानलु गोनांखौ जोंना आलासिया आब'मोना बेरे मोदै लोंनानै गारमायाव सिथाबनानै ओंखामखौ दहाय जानो हायाखैमोन नालाय ओमफ्राय दासो जानो नागिरबाय आरो जाबाय आरो दायो दे लाजिनाङा हाब फामफ्लियाबो जालायबावबायसो माथो खनथाम जाबायबोला बेयो दिनै ओंखामखौ दहायबो जादों इयो हारसिं जाखुमाग्रोदों नोंसोर गारनानै गोथाव जादोंना जायाखैलै आं संनाया नाफाम बाथोनखौ जादोंना जायाखै आब'लाय ए नाले सोंनांदों मा माखो जादो ना जाया नाफाम जालायबावदों ए नाले मोनामबादोंथ' नोङो नाफाम जानानै मानसिया नैबेहाय आलासि गेदेरफोरनि थाखाय आं दावदै रुगासिनो दं नै दावदैया जाथ'वाखै